साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। ख्रिस्ट'नि बेसादफोर नोंथांमोननो लागै दिनै मोनसे गोबां दुखुनि मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों। बेबायदि मोनसे रादाब जेराव नोंथांमोना बे बाथ्राखौ मोन्थिनानै हयथ' गोबाङा दुखु मोनगोन। मानो बेबायदि जाखो एबा मानो बेबायदि जादों बेफोरबायदि बाथ्राफोरा नोंनि गोसोआव एबा नोंनि खुगायावबो हयथ' फैनो हागौ। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै रोजा रोजा ख्रिस्टियानफोरा ख्रिस्टियान धोरोमखौ नागारनानै गुबुनाव थांगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाबखौ लानानै फैदों। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन नोंथाङा बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथियो। बहा जादों, बबेयाव जादों, मानो जादों, मानो ख्रिस्टियान धोरोमखौ नागारनानै गुबुनाव थांजोबखो, मा जादों, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै मोनथिगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसे बेखिनियावनो खावलायनो हास्थायबाय, सोरबा जुदि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन जेन गुबुनफ्राबो बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोन्थिनानै थायो। जेन ख्रिस्टियानफोरा मा जानो थांगासिनो दङ, ख्रिस्टियानफोरा मा जागासिनो दङ, ख्रिस्टियानफोरा मा मावगासिनो दङ, बेफोर बाथ्राफोरखौ जेन नोंथांमोना मोजाङै मोन्थियो। बेनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ आं नोंथांमोननो दिन्थिग्रोनो नागिरबाय। नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिनायनि जाहोना जाहैबाय आंनि बुंनायनिख्रुइ बिथांनि बुंनायखौ हयथ' नोंथांमोना मोजां मोनगोन। बेनिखायनो आङो नोंथांमोननो बिथांनि भिडिअ क्लिपखौ लाबोनानै दिन्थिदों। नङाब्ला आं गावनोबो नोंथांमोननो बे गासै गियानफोरखौ लानानै आङो रेकर्ड खालामनानै लिरनानै नोंथांमोननो मोन्थिहोनो हायोमोन। नाथाय आं बेबायदि खालामालाफानो थोंजोङैनो निउस चेनेलनि NDTV इन्डियानि जिथु निउस चेनेल दङ, बिथांमोना बेयाव जि निउसफोरखौ होदों बे निउसखौ नोंथांमोननो लानानै फैदों। दा बेवहाय बेखौ नायग्रोदो, बिनि उनाव आङो नोंथांमोननो फंनैसो बुंनानै नोंथांमोननो आरोबाव मोजाङै मोन्थिसिन होबावसिगोन। दे नायग्रोदो। क्या आप जानते हैं कि दुनिया में सबसे ज़्यादा लोग किस धर्म को छोड़ रहे हैं? हम बताते हैं ये शॉकिंग न्यूज़। नमस्ते, मैं हूं असीम और आप देख रहे हैं NDTV। प्यू रिसर्च सेंटर की एक नई रिपोर्ट के मुताबिक यूरोप और अमेरिका जैसे देशों में बड़ी संख्या में लोग अब खुद को नास्तिक, एग्नोस्टिक या कोई धर्म नहीं की कैटेगरी में रख रहे हैं। सबसे ज़्यादा लोग ईसाई धर्म को छोड़ रहे हैं और नास्तिक बन रहे हैं। चौंकाने वाली बात यह है कि ये सिर्फ किसी एक देश में नहीं बल्कि पूरी दुनिया में हो रहा है। उदाहरण के जरिए आपको समझाते हैं। इटली में करीब 28% लोग ईसाई धर्म छोड़ चुके हैं। जर्मनी में 19.8%, स्पेन में 19.6% और स्वीडन में 16.7% लोग ईसाई धर्म छोड़ चुके हैं। पहले ये लोग ईसाई धर्म को मानते थे, तो सवाल है आखिर ऐसा क्या हो रहा है जो ये धर्म छोड़ने को मजबूर हुए या धर्म छोड़ रहे हैं। इसके पीछे कई वजहें बताई जा रही हैं, जैसे आज की युवा पीढ़ी तर्क और विज्ञान को प्राथमिकता देती है। कुछ लोग धार्मिक संस्थाओं में हो रहे घोटालों से निराश हैं। कई लोग व्यक्तिगत स्वतंत्रता और आध्यात्मिक खोज में धर्म से बाहर निकलना चाहते हैं। यानी ये बदलाव केवल धर्म का नहीं, सोच और पहचान का भी है। आइए बात करते हैं उन धर्मों की। साफ्रोमबो ख्रिस्ट'नि बिसाफोर, नोंथांमोना बे रादाबखौ खोनाबाय, नोंथांमोना नुबाय आरो नोंथांमोना गावनो जि रादाब चेनेलफोर दङमोन बै रादाब चेनेलनि बाथ्राखौ नोंथांमोना खोनादों। नोंथांमोना जिखौ खोनादों बे सैथो बाथ्राखौनो खोनादों। अनजाग्रा प्रियफोर, नंगौ बिथाङाल' बुंनाय एबा बे रादाबावल' बुंदों बे नङा। आं गोबां रिसार्च खालामबाय, गोबांफोरावबो नायबाय जे थारैनो बुहुमाव बेबायदि समयसा जागासिनो दङ। गोबां लाख लाख ख्रिस्टियानफोरा, रोजा रोजा ख्रिस्टियानफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै गुबुनाव थांगासिनो दङ। खास करि नोंथांमोना बेयाव रादाबाव मोनदों जे इउरप आमेरिका, बे इउरप आमेरिकानिफ्राय गोबां मानसिफोरा, गोबां सेंग्रा सिख्लाफोरा, गोबां बोराय बुरैफोरा ख्रिस्टियान धोरोमखौ नागारबाय। ख्रिस्टियान धोरोमखौ नागारबाय माने जिसु ख्रिस्ट'खौ नागारबाय। मानोना जिसु ख्रिस्ट'खौ नाजावग्रा हान्जाखौसो ख्रिस्टियान होननानै बुंनाय जायो। नंगौ जे ख्रिस्टानखौ जिसु ख्रिस्ट'आ बानायाखै, बे मोनसे धोरोमनि मुंल'सो। अब्लाबो दिनै जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावो बिसोरखौनो ख्रिस्टान होननानै बुङो। दा बेवहायनो आंबो बे सोदोबखौ बाहायनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, इटलीयाव 28% ख्रिस्टियान सुबुंफोरा गुबुन जाबाय। जार्माननि 19.8%आ ख्रिस्टियान नागारनानै गुबुन जाबाय। स्पेनाव 19.6% ख्रिस्टियाना गुबुन जाबाय।
सुइडेनाव 16.7%आ गुबुन जाबाय। बै गुबुन जाबाय होननाय बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों। बे गुबुन जाबाय होननाया धोरोमनि फारसे थाङाखै अनजाग्रा प्रियफोर। दिनैनि सेंग्रा सिख्लाफोरा, दिनैनि सुबुंफोरा इसोर गैया होननानैसो बुंदों। गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोरा इसोर गैया होननानै बुंबाय, इसोर फोथायि जाबाय, धोरोम फोथायि जाबाय। बेबायदि मानसिफोर ओंखारबोबाय आरो बिथांमोना माखौ बांसिन फोथायो? बे जाहैबाय बिगियानखौ, टेक्न'लजिखौ। बिगियानफोरा दिनै बिगियानानो गासै खामानिखौ मावनो हायो। बेयावखायनो इसोरखौ नाङा एबा इसोर गैया होननानै गोबां मानसिफ्रा सानबाय, नास्तिक जाबाय, एगनस्टिक जाबाय। धोरोम फोथायनाय गैयै, इसोर फोथायनाय गैयै, गावनो गाव बिगियानगिरि, जिखौनो गोसो बेखौनो बानायनो हायो। मानसियानो एभ्रिथिं, गासैबो मानसियानो मावनो हायो। बेयावखायनो इसोरनि प्रयजन गैया एबा इसोरानो गैखाया होननानै गोबां दिनै बुहुमनि गोबां ख्रिस्टियान व्यक्तिफोरा नास्तिक जाबोदों, एगनस्टिक जाबोदों। अनजाग्रा प्रियफोर, बेनि जाहोनालाय मा? बेनि जाहोनानो जाहैबाय, धोरोम फोथायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे इसोर गैया होननायनि जाहोनानो जाहैबाय बिगियानखौ फोथायबाय। मानसियानो एभ्रिथिं, गासैखौबो मावनो हायो। आरो माखासेफ्रा उदांस्रि नागिरबाय। धोरोमाव थायोब्ला धोरोमा खानानै दोनो, बिनि थाखाय उदांस्रि नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै जाथायफोरा मानो जादों? मानसिफोरनि गोसोआव बेफोर गासै मानो जादों? मानो जादों? नोंथांमोना बे भिडिअखौ नुनायनि गेजेरजों, नायनायनि गेजेरजों गोसोआव नोंथाङाबो सोंलु सोंदों ने? बे सोंलुखौ, बेखौ मोननाय लोगो लोगोनो आंबो सोंलुखौ खालामदों आरो बे सोंलुनि फिननायखौ आङो नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय होनो नागिरदों। बेनो जाहैबाय 2 तिमथि 3:4 सिरियाव ओरैहाय बुंदों, फोथाय खेबस' मानसि सिथारग्रा, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। बे गासै बाथ्राया जाहैबाय जोबनाय बोथोरनि बाथ्रा। तिमथिनो पौला बे बाथ्राखौ मोजाङै बुंहरदोंमोन जि जोबनाय बोथोर फारसे, बुहुमनि जोबनाय फारसे मानसिफ्रा बेबायदि जागोन। आरो बे मा जागोन? इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौसो हामजासिनग्रा जागोन। येस, दिनै मानसिफ्रा, बुहुमनि गोबां मानसिफ्रा इसोरखौ लानानै रंजानो रोंलिया। इसोर गैया होननानै बुंबाय। माखौ गाहाम मोनग्रा जाखो? संसारनिखौसो, संसारनि रंजानायखौसो गाहाम मोनग्रा जाबाय। आरो दिनै थारैनो जोङो नुनो मोनदों, इउर'पआव, आमेरिकायाव गोबां ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोरा, गोबां ख्रिस्टियान बोराय बुरैफोरा, बिमा बिफाफोरा एगनस्टिक जालांदों, नास्तिक जालांदों, इसोर गैयै, धोरोम गैयै होननानै बुंदों। गोबां ख्रिस्टियानफोरा दिनै ओंखारलांगासिनो दङ, इसोर गैया होननानै गोजान जालांगासिनो दङ। बे मानो जादों अनजाग्रा प्रियफोर? बेखौ पौला मोजाङै 2 तिमथिनि 3:4 सिरियाव बुंदों। आरो नोंथांमोना फरायोब्ला 1 सिरिनिफ्रायनो फरायगोन। पौला थोंजोङै तिमथिनो बुंहरदों जे जोबनाय बोथोर फारसे मानसिफ्रा बेबायदि जागोन। बे मा? इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन होननानै बुंदों। बेनिखायनो दिनै इटलीनि ख्रिस्टियानफोरा 28% नास्तिक जाबाय, जार्माननि 19.8%आ नास्तिक जालांबाय, स्पेननि 19.6%आ नास्तिक एगनस्टिक जाबाय, सुइडेननि 16.7%आ नास्तिक जालांबाय, इसोर गैया होननानै बुंबाय। आरो दिनै बेबायदि जागासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, जोङो एखेबारे बुंनो थाङोब्ला जोबनाय बोथोर फारसे जोङो दंथारो, जोबनाय स्टेजाव जोङो दङ। फैयै फैयै आदम हावानिफ्राय लानानै, बुहुमखौ सोरजिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम, दासिम गोबां जाथायफोर जानानै थांबाय, गोबां जाथायफोर जाबोगासिनो दङ आरो जाबावनो गोनां दंबावो। नाथाय बे जि समफोरा बारलांबाय, दायो जोङो जिसु ख्रिस्ट'नि फैफिननाय, बुहुमनि जोबनायनि दरखङाव जोङो दंथारो। मानोना जोङो दिनै नुनो मोनदों दि जिसु ख्रिस्ट'आ जिबायदि बाथ्राफोरखौ फोरोंलांदों, बेफोर गासै जाथायफोरखौनो जोङो नुगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दा बेयावखाय नोंथांमोननो बे रादाबखौ लानानै फैदोंमोन जे ख्रिस्टियानफोरा बुहुमाव मा जागासिनो दङ, जेराव नास्तिक जालांगासिनो दङ, एगनस्टिक जालांगासिनो दङ, जे इसोर गैया होननानै बुंग्रा जाबाय, इसोर फोथायै जाबाय, बिगियानखौ फोथायग्रा जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जों साबधान जानि, इसोर दङ। मानोना जायफोरा इसोरखौ फोथाया, बेखौ बाइबेला ओरैहाय बुंदों, इसोरनि बोसोना गितफोर 14:1 सिरि, आखल गैयि मानसिफोरनि गोसोआव बुंनाया बेनो, रावबो इसोर गैया आरो बिसोर बिग्रायबाय, बिसोरो मुगै जाथावथावफोरखौ मावबाय, गाहाम हाबा मावग्रा रावबो गैया।
अनजाग्रा प्रियफोर मा बुंदों? आखल गैयै मानसिफोरनि गोसोआव बुंनाया बेनो रावबो इसोर गैया। जायफोरा आखल गैया, जायफोरा गाज्रि मानसि, बिसोरसो बे बाथ्राखौ बुङो रावबो इसोर गैया होननानै। आरो बिसोरखौ इसोरा मा बुंदों? बिसोर आखल गैयै मानसि, बिसोर गाहाम मावग्रा नङा, बिसोर गाहाम हाबा मावग्रा रावबो नङा, बिसोर मोजां नङा, बे बाथ्राखौ इसोरा बुंदों। अनजाग्रा प्रियफोर, जोंबो जेन इसोरनि नोजोराव बेबायदि दाजाथों। इसोर दं, जों इसोरखौ फोथायनि। दिनै बुहुमनि गोबां मानसिफोरा संसारनिखौ लुबैदों, संसारनिखौ नाजावदों। बिथांमोननि मोननांगौ साजाखौ इसोरा दोनदों आरो इसोरनि आखायाव दङ, इसोरा मोनथिगौ। नाथाय जों साफ्रोम बर' ख्रिस्टियानफोरा बे बाथ्राखौ जेन दा बुंथों, इसोर गैया होननानै जेन दा बुंथों। सैथोखौ मोनथिनानैबो जुदि बेबायदि बुङोब्ला जोंहा हाबाब जागोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'नोसै। भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बयबो बे बाथ्राखौ मोनथियो। थेंक इउ।